लोगो हरदों दासो कलेजाव सफैदों आरो जागासिनो हनै अडिट'रियामावहाय थांगासिनो देखायगासिनो दसेनि उनाव 11था जालायलायबाय नै नैबे अडिट'रियामावसो जादों फ्रेसार्सआ जोंना एबाव फटक लाग्रा जाहैदों गेट जाहैदों बे गेट हाबनि र' सिङाव फै फैदो ओरै फै दा खेबगोब्रा फटकआ जों ओरै सिङाव एसे नायग्रो udah faibai na guys ayo siku punya bodinikौनो बोबाय आयै Okay.